Thanks बरायबाय Bodojobinfo official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ BTC साख्रि फरेस्ट गार्डनि सायाव काटअफनि सायाव एनालाइसिस खालामगोन नोंथांमोना बयबो भट खालामदो नोंथांमोना काटअफ लाना फैदों बेनो जाबाय फरेस्ट गार्ड मैयानि एग्जाम जानाय बेवहाय माखासे गोबां बाथ्रा हाबना दङ जेरै नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाय प्रसेस एबा OMR सिटआ फिलआप खालामनाया मा जागोन बेनि सायावबो कभार खालामगोन मानोना गोबांथार माने कमेन्ट्स खालामदों बेनि सायावबो भिडिअ नांगौ आरो लोगोसे रिजेक्ट जागोन नामा आरो ST SC OBC काटअफ बेसेबां थांगोन एन्ड फिजिकल टेस्ट माब्ला जाथावगौ बेनि सायाव कभार खालामगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो Bodojobinfo YouTube चेनेलाव साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा जोंहा 27 जानुवारियाव जोंहा BTR नि एकर्ड डे दङ अब्ला बिनि सिगां नोंथांमोननि ग्रेड 4 193 आ रिजाल्ट होनो हागौ एबा नोंथांमोना बे टाइमावहाय मोनहैनो हागौ फाइनाल लिस्टखौ एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो देन बिनिफ्राय टेटखौ लाफानानै GT-PGT खौ लाफानानै स' बिनिफ्राय नोंथांमोननि फरेस्ट गार्ड एग्जामा जोब्बाय आरो फरेस्ट गार्ड ग्रेड 1 जोब्बाय आरो बिनि फिजिकल टेस्टआ जानुवारि आरो फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ मानो होनोबा बे टाइमावहाय मोजां जायो मेक्सिमाम डिफेन्स लेभेलाव फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामो स' बेयाव नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो दा बेयाव थांनो नोंथांमोननि काटअफआ बेसेबां मोनगोन एबा नोंथांमोना बेसेबां मोनदों बे 100नि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरनाङा मोनसे गुगल फर्म खालामदों नोंथांमोना बेयाव जाहाथे नोंथांमोना बयबो भटखौ हरो स' दायो लोगोफोर आं बेयाव फर्मखौ लाबोबाय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव फार्स्टआव नम्बर 1 आव नोंनि नामखौहाय लिरबानो जाबाय ओके देन सेकेन्ड अपसनाव दङ डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालाम बेयाव नोंथांमोना गासै BTR आव मोनबा दङ नालाय दा जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामदो आरो जों फैबाय 3 नाम्बाराव जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो ओके जास्ट नोंथांमोना सेलेक्ट खालाम एग्जाम्पल आं बेयाव लिरगोन जास्ट एग्जाम्पल चेनेल नामखौ लिरबाय आं ओके देन नामखौ लिरबाय स' नोंथांमोना बिदि लिरबानो जाबाय देन बेनिफ्राय गावनि नामखौ हो बेयाव आं जास्ट डेम' नोंथांमोना खोन्थादों एन्ड बेनिफ्राय फैबाय जोंहा दायो 4 नाम्बाराव नोङो बेसेबां एग्जामाव नाम्बार मोनदों नोंथांमोना जेसेबांनिखि एक्युरेट मोनदों नोंथांमोना जेसेबां मोनमारदों बेखौनो कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा एग्जाम्पल आं 80+ होबाय नोंथांमोना जि मोनदों 90 बा 90 80 बा 80 स' गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो नैबे मोनसे बेखौ दाहोसै बे जाबाय मिस्टेक फैदों देन बेखौ जों मिथिबाय स' बेनिफ्राय दानिया जों WhatsApp नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय आं गोबां इजि प्रसेस खालामबाय नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन देन बेनिफ्राय नैबे साबमिटआव क्लिक खालामबानो बियो साबमिट जागोन जुदि फर्मआ जुदि गोरोन्थि जादोंबा नैबे क्लियार थुबानो बियो क्लियार जागोन आरो नाथाय मोनसे बाथ्रा सासेया मोनसेल' भट खालाम अब्लासो माने एक्युरेसि काटअफआ फैनाय चान्सआ दङ आरो बिनिफ्राय गाबोननि गेजेराव नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन जे सोर बेसेबां मोनदों जेरै 70 एबा 60 एबा 80 जि मोनदों आं नोंथांमोनजों बबेयाव बांसिन मोनदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन नाथाय एक्सेलेन्ट लाग्राया 90 बो मोननो हागौ एबा 88 बो मोननो हागौ नाथाय एभारेज काटअफखौसो लायो डिफेन्स लेभेलाव आरो बेयाव साख्रि जाहैगोन बाट एक्सेलेन्टआ एक्सेलेन्ट थांगोन आरो स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव फैफिनबावबाय दा मैयानि एग्जामाव नोंथांमोना गोसोआव दङगोन आरो लोगोसे गोबां फलोवार्सफ्रा बुंदों जे नोंथांमोननिया खायसे गोरोन्थि जाबाय नामा जेरै डिजिटआ गासै मोनबा दंमोन ना रल नाम्बारा एग्जाम्पल बेबादि बक्स दंमोन नाथाय OMR सिटआव गासै मोनब्रैल' फैदोंमोन डिजिटआ दा बेवहाय खायसे नोंथांमोना ओरैबायदि खोन्थादों जे जायनाखि फलोवार्स बिथांमोना लोगोमोना बुंदों जे फार्स्टनि आखराव जोंहा 1 दंमोन ना डिजिटआ 1 दंमोन बेखौ गारनानै नेक्स्टनिफ्राय जि दङ 8090 जि दङ ना बेखौसो बेयाव लिरदों होननानै एग्जाम सेन्टाराव बुंदों आरो ओके स' जास्ट एग्जाम्पल 8088 खौ नोंथांमोना नैबे बक्सआव लिरबाय आरो जेनेबा ओके जास्ट एनालाइज खालाम बेयाव लिरबाय देन 1 आ मोनसे कम्पालसरि फार्स्टनि स्टार्टिंखाय बेखौ दोनबाय नाथाय खायसे जायगायाव ओरैबायदि बुंदों एग्जाम सेन्टाराव जे एड खालामनानै बेबायदि जि दं 0 दंबा 0 1 बा 1 लिरदेरबावबाय नाथाय मोनसे बाथ्रा OMR सिटआव जोङो अभार माने क्रस राइटिं एबा अभार राइटिं खालामनो मोना बेखौ जों मिथिखागौ एग्जामनि मथेब्ला दा जोंहा OMR सिटआव गोबांथार गाइडलाइन्स थायो जेरै अभार क्रस एबा अभार राइटिं खालामनो मोना जुदि खालामबा बेखौ काउन्ट जाया एबा रिजेक्ट जागोन बेबायदि लिरनाय थायो आरो नाथाय दा मोनसे बाथ्रा साननांगौ बेसो जे जोंहा बेखौहाय बक्सखौ बोदेरनानै जुदि लिरोबा अब्ला बे मेसिना जेब्ला एन्सारखौ नायगोन अब्ला बै मेसिना एक्सेप्ट खालामना खालामा दा बेसो मोनसे बिग कुइसन जागासिनो दङ दा बे गोरोन्थिया जोंनि केन्डिडेट्सनि थाखाय नङा बे गोरोन्थि जाबाय जायनोखि प्रिन्ट खालामदों बिथांमोननिनो गोरोन्थिखा जेरावनोखि बेयाव कनफिउज जादों आरो दा बेनो एग्जाम सेन्टार लाना एग्जाम सेन्टार बे मोननै फारागथि दङ जे खायसेयाव बोदेरना होदों बक्सखौ आरो खायसेयाव बोआलासिनो डाइरेक्ट 1 निफ्राय गारनानै जि रल नाम्बार दङ बेखौ लिरलांदों दा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जे नोंथाङा माबायदि लिरदों अके देन रिजेक्ट जागोन नामा स' दायो जेबो बिदि गिनांगौ जेबो गैथ'वा मानो होनोबा गोरोन्थिया जोंनि नङा नालाय गोरोन्थिया जाबाय नैबे बक्सनिसो बेखायनो बेखौहाय जायनोखि खालामदों स' बिथांमोना माबा मोनसे उनावहाय नटिसखौ होनो हागौ मानो होनोबा बेयाव गोबां साननाय बाथ्रा दङ जे रिजेक्ट जागोन नामा
स' ओरैनोलाय गुबुन एग्जामाव बेबादि अभार राइटिं खालामनो मोना जुदि खालामबा बेखौ काउन्ट खालामा एबा रिजेक्ट जायो बेबादि दङमोन दा काटअफआ नेक्स्टआव बेसेबां फैमारगोन फिजिकेल टेस्टनि थाखाय बे फाइनाल नङा दे फिजिकेल टेस्टआव थांनो थाखाय मोनसे काटअफ फैग्रोयो उनावसो फाइनाल काटअफ जायो आरो दा बेखायनो नोंथांमोना बे फलावहाय भट खालाम अब्लासो नेक्स्टआव नोंथांमोननो बेसेबां मोनमारदों बिटिआरनि फरायसालियाव मार्क्सखौहाय नोंथांमोनजों श' खालामगोन दा बेनो नोंथांमोननिया नैबे OMRखौ एसे लानानै एसे गोनो गोथो जादों जेबो गिनांगौ गैथ'वा नोंथांमोना जेब्ला नटिस फैगोन नोंथांमोनजों चेनेलाव आपडेट खालामगोन अके गासै मोनबा रल नाम्बार दंमोन ना बे मोनबायाव मोनब्रैल' बक्स दंमोन बेखौ नोंथांमोना खायसे नटिस खालामदों आरो खायसे खालामाखै जानांगौ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट